Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो बेलासि जाबाय। ओमफ्राय मा होनो बैग्रि मैयायो देनानै जादोंमोन आरोना जोङो। ओमफ्राय ओरैबायदि गोथाव मोनजाबाय आङो। ओंखायनो आङो माने बैग्रिखौ मादै मोनानाव थांब्रबनानै लायना फैबाय आङो। ओमफ्राय मादैयाबो फैफादों। ओमफ्राय दा जोङो बैग्रि देनाय जानो नागिरदों आरोना। मैयायो माने एसेल' देना जादोंमोन। हा दा जासनगोन नोङाहाय बेनो दाउआ। ओमफ्राय दा जोङो जमानो बैग्रि बाथोन देनानै जानो नागिरदों आरोना। दुन्दिया बानलु देखाबाय। ओमफ्राय दा बैग्रिखौल' देनांसिगौ आरोना। ओमफ्रायो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम। बैग्रि देनानै जानोसै। बैग्रिनि सिजेन, बोथोरनि फिथाइ बोथोरावनो जानांगौ। बैग्रिया जि गोथावखा बिसां बैग्रिया माने जाबाय था आरोना देनानै। मैया एसेल' देदोंमोन, दिनैफ्रा देना जानोसै बेखिनिखौ। बिथिंजा नै दुन्दियाखौ आरो देबावबाय, दुन्दियाजों बानलु। दुन्दिया बाथोन देबाय, लगायसिगोन जासिगोन पुरा गोथाव। अमा मालै दानबानोसै माबा गोथावखा दे माबा फै स'आव थांनांगौ माबार फिसा बेदर बायहरदो। ओइ महा बैग्रि देनाय जागोन ना? हा हा जागोन? जायानो जाखायानो जों जानांगौ। गावा माबाखौनो फिसा लाबोदो पेटखौनो। दुन्दिया बाराद्राय जाबाय खोमा ना जावा? जाया। इयावनो जागोन दे होमबा। गंसेबो सुनाय गैया। ओमफ्राय बेसेबा ओंखाम जाखांनानै आङो लोगो लोगो थांदो। दा एसे सुनांसिगोन। बैग्रि जानो होननानै थांखादों आं लायनो। ओमफ्राय आरो फिथाबो थाइनैसो मोनजाबोबाय, लाबोबायबो न'आवबो। ओंखायनो आंना बिमादैया आंखौ दा फिथा सावहांबानो लेंहरखायो। न'आवबो लाबोबाय। ओमफ्राय नोंसोरनो सामस नांगौना नाङा? नांलाया, आखाइजों लगायबाय आं। होमबा ना जागोन जाया? दै फैया बार। जास'ना लाबाय। देखांबाय नै लोगोफोर। टेस्टि दुन्दिया बानलु जानोसै। खलथ' खालथा खालायना जानोसै। नों इयाव लागोन नोङो? संख्रि लादेरबावो एसे। दा आलुबाथाय जाबाय दे। ओइ नोंसोर खम जा, आं बुरजा जागोन। फैजायो हो मानसि थोब्लाबायसो गैला। बे माइयाथ' एसेल' जाखागोन दे ना मा? जानोसै आं। नों बारा बुरजा जाखाया दे माइया। नांबावगौ? नांबावगौ? दुन्दिया अ दुन्दिया नांगौ, दुन्दिया खमखौनो जाबाय दे। दुन्दिया फराखादां। टेस्टि जायोना होमबासो दुन्दियाखौल' जा। फानलुआसे? होआ जायो। मैया जानायाबो जि गोथाव जादोंमोन। फासमोनसेसो मोनजाबाय, गाबोन जोबसिगोनसो र'नो। बैग्रिया जोबसिगोनसो होनदां। मैयायो सानैजों देना जादों जोङो। आंबो थांदों। इसानावसो बेंकआव थांनायाव। गोदान गोखैबो दं अबेबा अबेबा गोखैबो दं। गोथांसिना गोखै। लामानिखौनो हानदों? लामानिखौनोथ'। बाजैमोनाबो हानबाय दंमोन। मोनाखै दाबो सिरिला? खम जाबाय ना? फुङाव सिरिनायखौनोथ' ओइ आंखा देनानै जादों दाखालियो मैयायो। फुङाव माने बारजों खनना दोन्दोंमोन नोङो बारजों सिरिनायखौ दाखालिना। आरो
बिदि दुन्दिया फरा होनानै देना जानांगौ खारै जानाय आरो बारा गोसाबाथ' बियो आलु जाखादो ग्रेबो मा जागोन थाइगं अमा बेदर जायो न' अमा दाउ र' दाउ मा गाबोन दा हराव जाबाय थांगौमोनब्रा जानो गाबोन जाया सम जाबाय गाबोन दयनि बोरमा बिबु जाथाराखै जोंहा लाबोलाय मा बोरमा बिबु गोबाव जाथारबाय जायैया मालाय माहियानोबा अमा बेदर लायनो थांदो मा जानो हायाखै दिना गोथाव ओमफ्राय फानो आरो जाबावगौमोन आं देबावनोबा गैला गाबोन देना जासिगोन आं माया जाबावगौ मोनाखै गोथाव जादोंमोन मिनिनो ओंखारबाय आं माने आं केमेराखौ नैदि लादोंमोन आरोना लोगोफोर आंखौल' लागोनहां होननानै ओमफ्राय नैदि फिदिंना होबावलै एसे गावखौबो नुनायनि मोनसेल'खौनो जायो नामा माबा मा होनो लोगोफोर मम' मोनाबिलिनि सुपखौ गावल' लोंसै नामा आंबो एसे लोंनि मानोबो दोनमोन नै मोनाबिलिनि मम' जानायानो जानाय नों दहाय बैग्रिखौ जानांगौमोन बेसे गोथाव जादों दानि जों बेलासियाव जादोंमोन नोंनालाय गोथाव मानसिनि जिउआव आरो मा दङ सोरांबाय मोनाबिलिबाय मम' जाबाय साहा लोंबाय ओंखाम जाबाय खुसि थानांगौ नों दख'ना बिनायखौनो होनो हायाखै आङो दख'नाखौनो लाबाय थायो नामा नोंथांमोना जोंनि चेनेलखौ माब्ला 50K खालामना होगोन आं माला 50K माला जागासिनो आरोना थप मोनबाय थायो नोंथांमोना नायोल' आरोना जोंनि भिडिअखौ बांसिनानो माने साबस्क्राइब खालामा साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आरो शेयार खालाम लोगोफोरजों जोंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा नायनानै आरो लाइकखौ खम खालामो नोंथांमोना नायनानैल' थायो आरोना लाइक खालामनो बावनाङा नोंथांमोननि लाइक नोंथांमोननि मोजां कमेन्ट इफोरनो माने गोसोखौ मोजां मोनहैयो आरो बांसिन माने भिडिअ लाबोनो गोसो जायो जेसेबां माने थाननि गेजेरजोंबाबो भिडिअखौ लाबोनो गोसो जायो आरोना ओमफ्राय बयबो शेयार खालामना होदो भिडिअखौ ओमफ्राय आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै गोदानै नायगासिनो ओरैनो नायगासिनो दङबाथाय साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्रायो आरो जायफोरा खालामखानाय बिथांमोनहा साबस्क्राइब माने बेयाव थुफिननो नाङा नङाबा आनसाबस्क्राइबसो जाफिनगोन आरोना जायफोरा खालामाखै बिथांमोनखौसो होनदों आङो जायफोरा खालामाखै बिथांमोना खालामनानै लाबानो जाबाय आरोना जोंनि भिडिअ नुनो मोनबाय थागोन जुदि मोजां मोनोबाथाय खालामबानो जाबाय आरोना आरो शेयार खालामना हो लोगोफोरजों नङा होमबा औ स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय गुड नाइट